खुलुमबाय। दिनैनि फुंबिलिनि रादाबाव जोंनि बड'लेण्ड पाब्लिक लाइभ खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना दिनै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। गाहाय रादाबाव दङ, मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि जिल्ला अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहादारि कपिल दैमारिखौ आफादनि नेमखान्थिनि बेरेखा खामानि मावनायनि जाहोनाव मोनसे खौरां बिबुंसारनि गेजेरजों बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना दख'रा एबसुनिफ्राय फोसावनाय जायो। पानेरि दख'रा एबसुआ बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेंबारि गोजौ फरायसालियाव बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बागानसालि बाथौ थानसालियाव गुजरातनि गपाल आर्य इनभारमेन्ट कनभेनार लोगोसे क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा बिथांमोना बर' हारिनि गोथार बाथौ सिबियारिफोरनि धोरोमनि सोमोन्दै नायसंफैयो आरो आरज गाबफैयो। बे हाबाफारियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि नेहाथारि महिम चन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोबां बाथौ सिबियारिफोरा बाहागो लाफायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बर्मा एवन एकाडेमि मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया गलाघाट जिल्लानि इउबिपिअ एबसु बिएसएस एबि डब्लिउडब्लिउएफ एक्सबिएलटि आरो गोबां आफादफोरा सावराय जथुम लादों। मोननैल' साबजेक्टजों बिमा रावआव थांना थाया। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया। सोलोंथाइखौ लानानै आसाम सरकारनि लानाय थांखिखौ गनाया, बे बाथ्राखौ बुंदों नीलकान्त गयारी बिथाङा। बे नेमखान्थिखौ गनायोब्ला गासै बिमा रावनि फरायसालिया गोमागोन, बे बाथ्राखौ बुंदों।